एबसुआ गुनगोनां सोलोंथाइनि मावथांखिजों लोब्बा लाखिनानै 1000 गुदि फरायसालियाव बेसेन नाङै फोरोंथाइ होगोन। फोरोंगिरि गैयै स्कुल बेयाव फोरोंगिरि होनांगोन आरो फोरोंगिरि होनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि फरायसा फरायसुलिया गुनगोनां सोलोंथाइ मोननो हायो। दुलाराय बर' फरायसा आफादा नांगौ बायदि फोरोंगिरि गैयै गुदि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायनि थांखि लादों। आसामनि खुंथाइ गोहोआव थानाय सरकार आरो बिटिसिनि खुंथाइ गोहोआव थानाय सरकारा नारसिनब्लाबो बर' बिजोङाव नांगौ बायदि फोरोंगिरि थिसनाखै। आसाम सरकार जोंनि बड'लेण्ड काउन्सिल बिटिआर सरकारखौ जों बुंदों जे जेसेबां सासे फोरोंगिरि दङ फोरोंगिरि गैयै स्कुल बेयाव फोरोंगिरि होनांगोन। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंनि 1000 फरायसालियाव गुनगोनां फोरोंथाइ होनायनि थांखिजों दिनै बाक्सा जिल्ला एबसुनि बानजायनायाव बाक्सानि जफादं बाफुजि गुदि फरायसालियाव मोनसे हाबाफारि लायो। बे हाबाफारियावनो जफादं ओनसोलनि गं 6 बर' बिजोंनि फरायसालियाव फोरोंगिरि थिसनो आरो बेसेन नाङै सोलोंथाइ लानायनि खाबु खालामनानै होयो होननानै फोरमायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। मावथांखि बेथ' 2006-07निफ्राय सोलिगासिनो दङ। आथिखालाव जोङो मोनसे मेजर जि जेंना सोलोंथाइखौ लानानै बे जि नुजाथिनाय फरायसालिया दङ फरायसाया दङ खिन्थु बेयाव टिचार्स गैया आरो बबेयावबा फोरोंगिरि दङ सासेल' फोरोंगिरि जेराव माने 50नि एबभ 80, 100 एबभ माने फरायसा फरायसुलि दङ। दा बेखायनो बै स्कुलफोराव माने मोजां टिचिं जायाखै, गुन गोनां सोलोंथाइया मोजाङै बेयाव टिचिं लार्निंआ जिहेतु जायाखै, नलेज आर्निं जायाखै। दा गोबां गार्जेनफ्रा मोनसे निराशायाव दङ आरो गथ' गथायफोरनि भबिसतखौ लानानै जोङो गोथौयै जोङो स्टाडि खालामदों आरो बेखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम नाङै जेराव टिचार गैया, जेराव सासेल' फोरोंगिरि दङ खिन्थु स्टुडेन्टनि संख्याया बारा, बेबादि फरायसालिफोरखौ सेलेक्ट खालामनानै 1000 स्कुलाव माने फ्रि टिचिं केम्प गुदि फरायसालि बर' मिडियामनि फरायसालियाव जोङो खालामनो नागिरदों। जायफोरा टेट DLED खालामनानै अलरेडि दङ बिथांमोना दासिमबो एंगेजमेन्ट मोनाखै बा साख्रियाव जइन जायाखै आरो गोबां माखासे भलुन्टारि सार्भिस होनो सोरबा ग्रेजुवेट, सोरबा BA, BEd, MA, BEd बेबायदि दङ आरो गोबां स्कुलाव साइन्स आरो मेथ्सनि टिचार गैया, बेबो जोंनि रिपर्टआव दङ। दा बेखायनो प्रिलिमिनारि इन डेप्थ जोङो स्टाडि खालामनानै नुबाय जे बे स्कुलफोरखौ जुदि जोङो केयार खालायाबा, बेबस्था लायाबा, बेयाव जों जुदि भलुन्टारि जों जुदि टिचिं खालामाब्ला जों सरकारखौथ' खावलायदों, बड'लेण्ड सरकार जा आसाम सरकार जों बुंदों जे टिचार्स एपइन्टमेन्टआ जानांगौ, निट बेसाव जानांगौ आरो नांगौ बायदि एपइन्टमेन्टनि प्रक्रियाखौ खालामनांगौ। दा बिटिआर काउन्सिला हाइ स्कुल टेटनि होबाय, LP MEनिखौ दाबो होनो हायाखै। 99नि एपइन्टमेन्टखौ होनायनि बाथ्रा सोलिबाय थादों। आसाम सरकाराबो टेट एपइन्टमेन्ट होगासिनो दङ खिन्थु बर' मिडियामनि स्कुलाव दाबो टिचार्सआ साफिसियेन्ट नङा। दा बेखायनो सरकारनिसिम जोंनि दाबि, जोंनि डिमान्ड बेथ' कन्टिनिउवास थागोन आरो सरकारा बेखौ होनांगोन। गुबुन फारसेथिं सरकारखौ जों नेबाय थायाब्लासिनो जेब्लासिम एपइन्टमेन्टआ फैथ'वा बै समसिम जोङो बेखौ फुलफिल खालामनानै जोंनि गथ' गथायफोरनि इयुन भबिसतआ जाहाथे बन्सित जाया, बिथांमोननि फिउचारा जाहाथे माने खोमसि जाया, बेखायनो जोङो बे टिचिं लार्निं बेबस्थाखौ फ्रुइटफुल खालामनो थाखाय नैबे 1000 स्कुलाव दुलाराय बर' फरायसा आफादा भलुन्टारि टिचिंनि बेबस्थाखौ जों खालामबाय। जफादं बाफुजि LP स्कुलाव दिनै बाक्सा आनसलिकआव बियो कन्टिनिउवास जागोन आरो एबसुनि जि हाबा मावनाय बे कन्टिनिउवास जाबाय थागोन। सारा आसाम नाङै जागोन आरो गोबां जिल्लायाव वर्स्ट कन्डिसन दङ जायनि थाखाय एमालगेमेसन खालामनो नागिरदों, मार्जार खालामनो नागिरदों आरो आसाम सरकारखौ जों बुंदों जे एमालगेमेसन आरो मार्जार, एमालगेमेसनखौ खालामनो हायो खिन्थु मार्जारा माने स्टप। दा बेखायनो जोङो बे स्कुलफोरखौ रिभाइभ खालामनानै गार्जेननि गोसोआव मोनसे ट्रास्ट बिल्डिं, बर' मिडियामाव गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो आरो बेयाव टिचिं लार्निं बेबस्थायाबो मोजाङै जायो, बे मोनसे ट्रास्ट बिल्डिंखौ जोङो क्रिएट खालामनानै गार्जेन, SMDC, टिचार, जोंनि ससियेल अर्गेनाइजेसनफ्रा बयबो एक्टिभ थायोब्ला बे स्कुलफोरखौ आरो जोंनि गथ' गथायनि भबिसतखौ जों मोजां खालामनो हागोन।
टेट खालामनांगौनि थाखाय सरकारनो जों प्रप'जेल होनाय दङ सरकारा खालामगोन होननानै बुंदों खिन्थु दाबो खालामाखै बेखौ लानानै जोङो डिसकास खालामगोन आरो जि भेन्सार स्कुलनि प्रभिन्सियेलाइजेसननि जि मेटार बेखौ लानानैबो सरकारखौ बुंनाय दङ खिन्थु सरकारा गोबां डिले खालामदों आरो बे बाथ्राखौ लानानै जों सरकारखौ प्रेसार होगासिनो दङ गुबुन मोनसे बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों जे गोख्रैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेथु 55 इयार्स जाबाय 55 बोसोराव आन्दलननिफ्राय लानानै गोबां समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आनसलिक इउनिट डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेल गोबां जोंनि बिबानगिरि मावथिफोरा माहारिनि थाखाय सेबा खालामबाय हाबा मावबाय दा गोबां जोंनि एबसु परियाला बा एबसुनि बिबानगिरि मावथिफोरा भलुन्टारि सेल्फलेस सार्भिस होनायनि उनाव गोबां जेंना गोबां थासारियाव बिथांमोना दिनै गोलैना थानायखौ जों नुदों दा बेखायनो बे एबसु वार्कारफोरखौ जोङो सापर्ट खालामनायनि मोनसे अबजेक्टिभजों एक्स एबसु वेलफेयार ट्रास्ट बेबायदि बिमुं होनानै मोनसे कर्पास फान्ड खालामनानै मोननै अबजेक्टिभ जे बेयाव बिथांमोननि गथ' गथायखौ फोरोंनायनि बेलायाव जों मारै सापर्ट खालामनो हायो आरो जायफोर एबसुनि बिबानगिरिमोन जायफोरा हाबा मावलांबाय सेबा होलांबाय बिथांमोननि देहाया जेब्ला नोरजिया जायो जेब्ला बिथांमोना देहायारि जेंनायाव गोलैयो बिथांमोनखौ नायनायनि थाखाय बा हेल्थ रिलेटेड जायखिजाया इस्युआव डक्टरजों कनसाल्टेसन खालामनायाव मदद होनो थाखाय बे मोननैखौ जों थिग खालामदों मोनसे जाबाय गथ' गथायनि फोरोंनाय परियालनि आरो मोनसे जाबाय बिथांमोननि थांना थानायनि जिउआव देहायारि जायखिजाया जेंना नुजानायाव मदद खालामनो हानाय बायदियै गासै एबसुनि इउनिट टु सेन्ट्रेल बारग' बिबानफोरनि थाखाय मोनसे एक्स एबसु वेलफेयार ट्रास्ट मोनसे कर्पास फान्ड क्रिएट खालामनानै हाबा मावलांनायनि जों मोनसे सिद्धान्तआव थांगासिनो दङ आरो जों बेखौ डिसकास खालामबाय थादों बे बाथ्राखौ फोरमायबाय गोजोन्थों।